लान्था हजोब्बाय होननायसो जाबाय आखाइ थिफुलायखाबाय जाखांबाय ओंखाम जाखांबाय सुखांबाय माखांबाय फिसाजोखौ थुखैखांबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ गाबोनसो होनोसै ओमफ्राय जा रानजोबगारदोंलै मुसारिफोराबो स्र' रानजोबगारदों अखा हामाबा गैयाबाबो जा रानजोब्बाय आंना थिखोनोसै भिडिअआ दाख्लैनिमोन लोगोफोर ओमफ्राय नै दिनैसो आपल'ड जालायबाय आरोना लोगोफोर आङो बेलासिनिफ्राय लादोंमोन ना भिडिअखौ ओमफ्राय दायो आङो जि आरो थिखोखांबाय ओमफ्राय दिनै खामानिया आद्रा थाबावबाय आरोना न' फुगारबावनांगौमोन ओमफ्राय गाबोन फुगानोसै आरोना दिनै फुगारला मोनाबायबो फिसाजोआबो खावसे टाइमखौ लाखायो नालाय टाइमानो मिलाया आरोना फुगारनांगौ गाबोन फुगारसैलाय खोरखि फुगारनाय बे मारि फुगारनायखौ गाबोन फुगारसै आरोना ओमफ्राय दिनै दख'ना सुदों आरोना आङो लोगोफोर दख'ना सुयो आरोना आङो नैबे दख'ना बिदन दंमोन आरोना रानिया बैसागुआव गिफ्ट होनायमोन आरोना लोगोफोर बेयो दायो आं बेखौ बिबार सुगासिनो आरोना नै बेबायदि बिबार सुयै सुयै गाननो नागिरदों आरोना लोगोफोर आङो बेखौनो सुबाय थानाया जादों आरोना नै दासान्दि सुखांबा देखायगोन आरोना दा सुगासिनो दं नालाय सुखांबा देखायथारगोन आरोना मबाइलाव मारैबा नुदोंमोन दानि नैबिदिसो आरोना दख'ना कालारा ओमफ्राय आङो बेबायदि सुगासिनो दङ बेखौ बिबार मोनसे बिदि सुबाय थादों आरोना नै सुग्राया आंना बेखौनो सुबाय थायो आङो दफा टाइम मोनबा मा फुगारदों आंहा फुगारबाय गावहासो लालायबाय नै ओरैबायदि डिस्टार्बखा आंहा मेंबाय जाहैदों नोङो दसे जिरायलायबाव ओमफ्राय आंखौ ओमफ्राय गावगाया फुगारबाय आरो नै फुगार मोजां मालाय फुगारखानाय फुगारग्रा खामानि गैयि लाबो थाब फुगारनांगौ जाखाया आथिङा गाज्रि जादों नोंनि गाराय जानाया सौसेखे आइजों बाबाजों फट'खा बाबानि फट'खा फुगारग्रोनि र' बाबामोननि फट'खौ नै गाबबाय था नोङो गाबबाय था ओमफ्राय नैबेहा ओरैबादि दुस्थ' फुगारखांजोब्बाय आरोना नैबेल'सै एसे दंबावो बेनो खामानिखौनो एरहोआ दसे लालाय मालाय खालामबाय थानांगौ बेखौनो खामानिबो मावहोदों नै हा रोगाहोदों बैथिं लामा माबाया हाब्रु जाजोबदों नालाय ओमफ्राय खोहोदों आरोना बाला ओइ आं थाब फुगारनानै लाग्रोसै र' न' बोस्रांलायबाय एबाराव न'खौबो बोस्रांबाय एबाराव
आङो मा होदों लोगोफोर हारसिं बानायगासिनो आरोना आङो ओमफ्राय दायो बानायबावनोसै नायलांदोलाय आरोना र' गेदा गेदिसो नुबाय खोमा मारैबा मबाइलानो गेदा दासो जाबाय में क्लक्लस नुखोना माखोथाय सिथाबलाबायबाय सिथाबग्रोनोसै जेबो जाला फिसाजोजों थाब थाब बानायग्रोसै बाटारफ्लाइ ना नालाय मा ससे ससेल' लगायदों आरोना आं बिदि कालारखौ मानो बिहरदों होनबा आं दा खिन्थागोन र' आं बानायग्रोनि आरोना माबायदि नुखो थारमाने नैबे पर्दाया बिदि गुफुराव ग्रिन बाटारफ्लाइ नालाय ओंखायनो आङो बेखौबो गुफुराव ग्रिन बाटारफ्लाइ बिहरदों आरोना नै बेजों मिलायनायनि ओमफ्राय ग्रिनानो जे जेव जेव नालाय बेखौ बिथिं होनो बिहरदों आरोना आङो माबायदि नुखोथाय मिथिला जानला मोनला होलाबायबाय बिबारा ख्रि ख्रि द्रायथार खोमा बिबारा ओमफ्राय बेहा बारा गैया नालाय बेजों मिलायनायनि होदों आरो नै आइया जोंना ना गुरनानै लायदोंमोन नाथुर ओमफ्राय मोनबोदों आरोना दायो आइया फुङाव बेखौ एवखांबायबो फुङाव जानो ओमफ्राय आलु लाब्रा आरोना फुंनि संखांबायबो आइया नै दायो जानोसैलाय दोंमोन आङो लोगोफोरनै दाख्लै फुनाया साननै सानथामजोंनो रज'फिनजोब्बायमोन आरोना ओमफ्राय ओरै फुखांजोब्बाय ओमफ्राय बेयाव गारि दोनफैबाय सिङाव फुनोनो मोनासै ओमफ्राय बिथिं फुफैलायबाय आरोना आङो फुनो माने नै बेखौ खेमसिजों सिनगासिनो आङो लाबखौ हाग्रा रज'फिनजोबलायदों आरोना गोबाव जाबायमोन ना सानब्रैसो जाबायमोन ओमफ्राय हाग्रा जाजोब्बायमोन नालाय खावसे फुजोबदां ओमफ्राय नै बेखौ दायो सिनगासिनो आङो नै खेमसिजों सामब्राम गुफुर जिरदोंमोन आंबो हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरखांनानै फैबाय ओमफ्राय आइया gwdan खावगासिनो दा ओमफ्राय आङो बिथिं आरो हाग्राखौ फोसाबफैलायबाय दसे एसे लावद्रायनायखौ हानानै लानि र' भिडिअ'आनो साननै सानथाम जालायबाय आरो जमायै होलायबाय दाख्लै ओमफ्रायनो मैयाथ' भिडिअ होनो मोनखायासै ओमफ्राय जमा जालायनानै नोगोद डिस्टार्ब बियो आंखौ नागिरो हाट आं जिरा बेजों जिरो नामा नोगोद डिस्टार्ब बेबो आंखौ नागिरो फैखुमाबाय थायो सुना लाग्रोसै आखाइ सालायबाय नै आखाइ थिफुलायबाय नै थिफुलायबावबाय आखाइया नै गारि सिङाव माबायदि जानानै दं नै फिसा फिसा रज'जोबदों हाग्राया बिथिं दासो एसे फुखांजोबबाय थाब रज'थारो बिदि खायायाथ' सानसेयावनो अखानायैनो खिलि हरजोबखायो खायाया माबाग्रोसै र' दा देखायनोसै लान्था हजोब्बाय होननायसो जाबाय आखाइ थिफुलायखाबाय खहे लाबावनो नै खैना गोदाना उथिदो जाबाय थ' जा साइस थिफुखाबाय आखाइया नै खेमसि माबानाया